हेलौ लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आरोबाव आंनि गोदान भिडिअआव बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङै दङ आरो नोंथांमोननो आङो बयनिसिमबो गोजोन फुंबिलिसिम अननाय खुलुमनाय सिबिनायखौ बावहरदों। भिडिअखौ आं दायो फुंबिलियाव समाव बानायनाय जादों। आसा खालामो नोंथांमोननि थाखाय दिनैनि दिना मोजाङैनो बारलांगोन। दिनै आं भिडिअखौ बर' बिजों बेनि सायावहाय लाबोनाय जादों। दा साननैसो ससियेल मिडियायाव गोसारगासिनो दङ जे बर' बिजोङा माबायदि जानानै दङ, गाव गावनि गथ'फोरखौ बर' बिजोङाव मा जाहोननि थाखाय फरायहोनाय जाया, मा जाहोननि थाखाय फरायहोनाय जायो, बेफोरबायदि अनेक सोलिगासिनो दंथारो। आरो आं सानो बर' बिजोंनि फरायनायावहाय एबा बर' बिजोङाव गाव गावनि गथ'फोरखौ फरायहोनांगौ होननानै गोरिब थाखोनि एबा जाम्बा जाम्बि सुबुंफोरखौ काउन्सिलिं होनांगौ बा एवारनेस खालामनांगौ दं होननानै आं साना। मानो होनोब्ला गोरिब थाखोनि बिथांमोनहा गाव गावनि गथ' गथायफोरखौ बर' बिजोङावनो गामिनि गुदि फरायसालियावनो फरायहोखायो फार्स्ट स्टार्टिङाव। बेनिफ्राय जायफ्रा जाम्बा जाम्बि बिथांमोनहाबो गाव गावनि गथ' गथायफोरखौ बर' बिजोङावनो फरायहोखायो गामिनि गुदि फरायसालियावनो। दा आं सानो जे गाव गावनि गथ'फोरखौ बर' मिडियामाव एबा बर' बिजोङाव फरायहोनांगौ होननानै सोरबायदि सुबुंखौ जोङो बोसोन होनांगौ, सोरबायदि सुबुंखौ जोङो एवारनेस खालामनांगौ दं होननानै बुङोब्ला आं सानो जे जायफ्रानाखि गोरों गोरा, जायफ्रानाखि एसे दैदेनगिरि टाइप, बिथांमोनखौसो एवारनेस होनांगौ दं, गाव गावनि गथ'फोरखौ बर' बिजोङाव फरायहोनांगौ होननानै आं सानो। मानो होनोब्ला साननैसो सिगांनिफ्रायनो ससियेल मिडियायाव गोसारगासिनो दङ। सासे गोरों मानसियानो बुंदों, सासे दैदेनगिरियानो बुंदों जे गावनि गथ'खौ मानि थाखाय बर' बिजोङाव एबा बर' मिडियामाव फरायहोनाय जादिया बेखौ बियो फोरमायदों जे माने गावनि वाइफआ माने बै गथ'नि बिमाया माने बर' मिडियामखौ रोङा, गथ'खौ फोरोंनो रोङा, फोरोंनो हाया। बेनि थाखायनो बेखौहाय गुबुन मिडियामाव फरायहोनाय जादों। खार'ना बेथ' मालाबाबो माने एक्सेप्ट खालामथाव जाया। मानो होनोब्ला बै गथ'खौ फोरोंनो थाखाय बै बिमायाल' नङा, गुबुन मानसियाबो थायो, फोरोंनो हायो, गुबुन मानसियाबो फोरोंनो हायो जुदि गाव गोसोब्ला। खिन्थु गोसोआनो जुदि गैयाब्ला बर' बिजोङाव फरायहोनो, बिनि साननायानो जुदि जुदाब्ला, आइडिय'लजियानो जुदाबा, जे बर' बिजोङाव फरायनानै मा जानो, जुदि बेबायदि सानोब्ला होनब्ला बियो माबोरैहाय फरायहोगोन? बे फरायहोखाया बियो। दा बेखायनो आं सानो जे बर' बिजोङाव थांनानै थानांगौब्ला, बर' मिडियाम स्कुलफोरखौ लाखिनांगौब्ला जोङो जाम्बा जाम्बिल' नङा, गोरिब गुन्द्राल' नङा, जोङो गोरों गोराफोराबो नायनांगोन जे गाव गावनि फरायसाफोरखौ बर' मिडियामाव फरायहोनांगौ ना होनाङा। बेखौ गोरों गोरा दैदेनगिरि बिथांमोनहाबो साननाया मोजां। मानो होनोब्ला बिथांमोनहा हारिनि खोथा बुंबाय थायो जे जों बर' मिडियाम फरायसालिखौ जों लाखिथारनांगोन, बर' मिडियाम स्कुला थैलांनोसै, बेफोर खोथाखौ बुङो। नाथाय बुंनानैल' मा जानो? दिनै गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बि रायजो राजा आइ आफाफोराथ' गाव गावनि फरायसाफोरखौ बर' मिडियामावनो फरायहोगासिनो दंखायो। दा बिथांमोननि जेबो दाय गैया, बिथांमोनहा फरायहोखादों। आरो दायो मोनसे खोथा जाबावदों जे गोबां बर' मिडियामनि प्राइभेट स्कुल जाबाय खाथि खाथियावनो। दायो न'खरफोराबो मोजां जालांनो हमदों। दा बेनिखायनो माने गावबागाव गथ'फोरखौ प्राइभेट स्कुलाव हरसै, बर' मिडियामावनो। फैसा एसे एनै थानायफोराबो, खामानि एसे एनै थानायफोराबो माने प्राइभेट स्कुलावनो हरसै। दा बेनिखायनो जिथुनाखि सरकारि गुदि फरायसालि, बेखौबो नायनांगौनि गोबां गोनांथि दङ। दिनै गामि ओनसोलनि बे सरकारि गुदि फरायसालिफोराव माबायदि क्लास सोलियो, माबायदि क्लास लायो, बेसेबां टाइमसिम क्लास लायो, माबायदि फोरोङो, 1 घन्टा ना 2 घन्टा क्लास लायो, आरो बेनि गेजेराव गथ' गथायफोरखौ माबायदि क्लास खालामदों, माबायदि फोरोंदों, गथ'फोरा रोंदोंना रोङाखै, बेनि सायाव गोबां नायनांगौ, गोबां बिजिरनांगौ बा इनकुवारि खालामनांगौ दं होननानै आं सानो। जायनि थाखाय दिनै गुदि फरायसालियाव, सरकारि गुदि फरायसालियाव गाव गावनि गथ'फोरखौ फरायहोआलासिनो खाथि खालानि प्राइभेट स्कुलफोरावहाय फरायहोसै। जायनि जाहोनाव दिनै सरकारि गुदि फरायसालियाव फरायसुला फरायसुलिनि अनजिमाया बाङाय जालांनो हमबाय। दिनै फरायसालिया थैलांनो हमबाय। दा बेनि जाहोना बेनो, दिनै गभर्नमेन्टआ
साख्रि होनानै फैसा होनानै दिनै फोरोंहोदों, नाथाय दिनैहाय बैबायदि गुदि फरायसालियाव क्वालिटि इडुकेसन जादोंना जायाखै, गथ' गथायफ्रा रोंदोंना रोङाखै, बेखौ गोबां नायनांगौ दङ। गाव गावनि गथ'फोरखौ बयबो बिमा बिफाफोरानो गारजेनफोरानो माने रोंजानो लुबैयो। दा बेनि थाखायनो जुदि बै गुदि फरायसालियाव गावनि फिसाखौ फरायहोनानै जुदि गथ'आ जेबो रोङाब्ला, जुदि क्लासआ मोजां जायाब्ला, फोरोंगिरिया मोजाङै फोरोङाब्ला, बा सोर बिमा बिफाफोरा गथ'खौ बै गुदि फरायसालियाव फरायहोनो थाखाय गोसो जागोन? दा गुदि फरायसालियाव फरायसाफोर जामलांनायनि बाङाय जालांनायनि जाहोना बेबो मोनसे। दा बेनिखायनो जोङो बर' बिजोंजों फरायनांगौ होनबाय थानायखौल' लायालासेनो दा बेफोर गासैबो इसुखौ लानानै सावरायज्लायनांगौ, सानलायनांगौ, नायनांगौ। बेखौनो आङो आंनि नैबे भिडिअनि गेजेरजों खावलायहरबाय। आरो नोंथांमोनहा मा साजेसन होयो अननानै कमेन्टआव फोरमायहर माबायदि जानांगौ। आरो नेक्स्ट टाइम आरोबाव आङो जाहाथे भिडिअ बानायनो थाखाय मटिभेट जायो आरो बेनि सायाव नोंथांमोननि कमेन्टखौ लानानै आङो भिडिअखौ बानायनो नाजाबावगोन। स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसैमोन। भिडिअखौ बेखिनियावनो फोजोब्बाय। गोजोन्थों, खुलुमबाय।